गारिनि आदार सफैलायबाय लोगोफोर डाइरेक्ट फुंजायावसो स्टार्ट खालामबाय आं मैयानिफ्राय मैया भिडिअ खालामनाय जायाखै ओंखायनो खुनुरुखुम लांनानै फैलायबाय लोगोफोर जि गाबोहाय थेवबो खुनुरुखुम दोननानै फैबाय आरोना लोगोफोर एग्जाम सोलिगासिनो एग्जामावबो थांनाय जायासै स्कुल फिसबो होनांगौमोन फिसखौबो होबाय आरोना ओइ मा उन्दुनो नागिरखो हेल' हाय एभ्रिवान खुलुमबाय ओमफ्राय माबोरै दं नोंथांमोना आसा खालामो बयबो मोजाङैनो दं ओमफ्रायो दिनैनि डेखौ मा देखायलांनो हायो स्टार्ट खालामथैलाय नोंथांमोनजों ना आरो आंनि चेनेलाव जाय गोदान फैदों अननानैहाय साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय होमबा दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै सोनाफोर बोराया बिफां दानफाय होजोब्बाय नै लोगोफोर बोराया जात जात खालामहोबाय थाखायो गोलैबा गैखाला थं थंखौ दोनहोबाय बोराया जि बिफां दानफायो बियो बयनावबो गोजौ गोजौखौनो ओरैनिखौबो दानफाय होजोब्बाय स्रांनो ओरैहायबो दंमोन ओरैथिं खान्थाल बिलाइ थांनाय दंमोन हायलाय মাথা ঘুরছে মাথা ঘুরছে ভাত খায় না দারু খায় दारु खाइलेও भात खाइते लागे बिफां दानफायनाया मैला जाजोब्बाय नै साफा बिलाइ बिलाइ जाजोब्बाय सिबनांसिगोन आं खननै खनथाम ओरैबो मैला जाजोब्बाय दाउआ बिथिंनो दङ माबा जानानै दंमोन दहाय ओंखाम थांखो जोंना दाउ हगारदोंमोन लोगोफोर दाउखौहाय हो बैथिं दंदां दाउआ नैबाव आदार जागासिनोमोन दहायो बैयावहाय आदार जाबाय दंमोन गोमाबा गैलाहाय दाउआ ओरैनो जि जाब्रा जुब्राखा नै थाय दाउआ आयै फैना हारसिं उल्था गानबाय नै फिसालाय नोंनि दाउआ बाबा नों फेनखौ हारसिं गानदों हो फेनखौ ना माखौ आग्रे ग्रे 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 आग्रे ग्रे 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 होनो ना मा होनो ओमफ्राय लोगोफोर दाउ नागिरबाय थानाया दाबो मोना आरोखि ना ओमफ्राय आंना अबस्थाया ड्रेसनि खलथाया मैयानियानो जानानै दं दहाय फुङावल' फिसालाखौ दोनलांबा खलथाया सोलायबाय आरो खलथाया बेखौनो सोफिनबाय आङो जिहेतु गरमखा नालायथो ओमफ्राय दा दुगैनोसै मैयाबो दुगैखांखानानैसो गानखादोंमोन आं दाबो दुगैयाखै ओंखाम जालायलायबावबाय आरोखि ना दुगैयागारा दुंगारिनो दुगैयालाबा ओंखाम जाबाय आङो हामा मोननो नाङा आरोखि ना लोगोफोर आङो दानो सोलायबावलासो फुरा दिनैबो आंना खलथाया बेनो जासिगोन लोगोफोर मैयाबो दिनैबो बेनो एखे आइदै दसे दसेल' सोलायबाय आं दहाय फिसालाखौ दोनलांबाल' सोलायबाय आरोना जि गरम दा दुगैनानै गानस्लायनोसै आं मोनामखाबाय जिहेतु सोलायबाय थाला एसे आलसिया दबसो जाखाबाय नालाय दाबो मोना दाउआनो अफायसो थांखो लससो जासिगोन ना मासिगोनथाय आं हाखालासो लससो जासिगोनदां दाउआनो बेबा मालिकआ मा होननानै गाबज्रियोमोन ना लोगोफोर ग्रि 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 होनो ना मा होनो जोंनाथ' ग्रि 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 आ होनबानो फैयोना दाउआ ओमफ्राय बेसाराफोर बिसिनाबा मा होननानै लिंहरो आं मा होनबावनो दे दाउआनो गैया दा
अफायबासो थांबाय नां सोरबा हमनानै जाबा गैला आरोना लोगोफोर आदानि लस जागोन आरो नै लोगोफोर दाउ नागिरबाय थानाया नै नुबायना बैयावसो दं आरोना हनै दाउ नागिरबाय थानाया जेरावबो थांनाय नङा न'आवनो फैफिनखागोन बियो बाहाय ओंखाम गारो नालाय एलु एलु जागासिनो थां बाबा नों सेन्देल गानाखै थां साख्रिआवलानि बिसियाखि बेबायदि मावनानै जायो मालायनि न' खामानि मावहैनानै ना लोगोफोर बिदि होनसिगोन आरो आंखौ ओमफ्राय बिदि जेबो नङा लोगोफोर मा होनो खामानिखौ रोंबाय नालायथो न'आवबो जायगा गैया ओंखायनो आङो गावसिनि न'आवनो खामानि मावहैनायखौ स्रा मोनो आरोखि ना ओमफ्राय सासे मान्थावनो खननै खालामजायो आरो फेसियेल ओमफ्राय दा बे बाजैया खालामजानो लिंहरदों आरो ना ओमफ्राय बाहायनो थांसै आरोना लोगोफोर ओमफ्रायो आङो सोरनि न'आव साख्रिआवलानि बिसिलायानो बेबायदि मालायनि न' खामानि मावनानै जायो होनलायलायसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्रायो जेबो नङा आं लाजिया ओमफ्राय खामानि मावनानै जानायखौ मानोथो लाजिनो ना गावनि थाखाय गस्ला गाननो थाखाय एसेबाबो फैयोना लोगोफोर ओंखायनो आङो दा खामानि मावहैनोसैलाय मालायनि न'आवहाय लाजिनायाव गैया लोगोफोर खामानि मावनायखौ गावनि रोंनायखौ मावनानै जानायाव थाइखा थाइसे फैनायाव जेबो लाजिनाङा होननानै आं सानो ओंखायनो बेनि मानसिफ्रा आंनि खामानिखौ बिराद मोजां मोनो आरोना ओंखायनो लेंहरो आरो जायगा गैयाबाबो आंनाव फैसोमो आरोना औ अरजायाखै ओमफ्राय दा फेसियेलफोरखौ खालामनो एसे न'आव उसुबिदा मोनो आं ओंखायनो गावसिनावनो थांनायखौ कम्फर्टेबल मोनो आरोना ओंखायनो खालामहैनोसै आरोना लोगोफोर गथ' गथायबो दङ उन्दुनो थिनबाबो उन्दुथारासै लोगोफोर जेराव खालामनो नागिरदों फैबाय आरोना ओमफ्रायो नैबे बाजैखौनो खालामगोन आरोना ओमफ्रायो एसे ब्लेमिस दं ओमफ्राय ब्लेमिसआ लासैनो खारलांबाय आरोना ओमफ्रायो दा बेखौनो खालामनोसै नैबे बाजैयानो आरोना लोगोफोर बानायनोसै आङो बेखौहाय वान लिरनाय दं आङो रेड वाइनजों खालामदों आरोना लोगोफोर बेनिखौ बिराद मोजां रिजाल्ट मोनो ओमफ्राय दा खालामखांबा देखायनोसै आङो ना धीरे धीरे जाबे এটা এই মেডিসিনটাও ভালো মতো লাগাবা লাগাইস না হ্যাঁ এটা যাইতে চাই না রে বদি কি বলবো জানিস ব্লেমিশটা হোয়াটেও ইজি মানে একটু হয়ে থাকে বয়স অনুযায়ী তাওটা আগে পরে স্কিনটা খুব পরিষ্কার হয়ে গেছে এখনো সেই নোংরা বাইরে হচ্ছে রে এবার অনেক দিন কথা হবে 플라스틱 가라면 되나 이거를? 회도 가라면 almost जोबखांजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय पेक फुननानै दोनबाय आङो ओमफ्राय दा जोबसिगोन आरोना दसे उनावनो ओमफ्राय रेडि जानानै फैखादों मानोखौथ' पार्कआवबो गेलेफोरखौ उन्दैफोरखौ दसे गेलेहोहैनोसै आरोखि ना सिङावहायनो दंखायो गावसिनावहाय केम्प सिङावनो बाहायनो उन्दैफोरनि गेलेग्रा दङ खिन्थु बिराद थाम्फै दंसोयो थेवबो थांसै आरोना दसे गेलेनानै फैसै खिन्थु बिसोरखौ लांनांगौआ महा मुस्किल आरोखि ना ओरैबायदि गेलेखायो खिथु मैला जाजोबनानै फैयो आरोखि ना ओमफ्राय ओरैबायदि दस्रा गथ'फ्रा न'नि गेलेग्राखौबो लांदेरसै ना दाना अफा गेलेग्रा थाखानायजों गेलेनो मालायनि गेलेग्राजोंसो गेलेनो नागिरसै आरोखि ना ओंखायनो बिराद झामेला जायो आरोखि ना ओंखायनो थाब फैफिननांगौ जायो ओंखायनो दा बेसे गोबाव थानो हायो नायनोसै आरोना लोगोफोर मोनखांबाय सनाफोर थांनोसै नै खामानि मावनायनिया मोनखांबाय एबार थांनोसै
नो देनजारसोखा नारनो थोनग्राया नाहरलाय लोगोफोर अख्रांखौ बेसे समायना नुदोंना दिनै मोजां मोनदों ओरै जिं जिं बिफां लाइफां ओरै मारैबा जारोमलाय आरोना माजे समाय बे अख्रांफोरखौ नायनानैबो माबा माबि सानफ्लांलायलाङो रावबो गैया दिनै पार्कआवहाय दाना फैला बारा गथ'फ्रा मोदाय दं बायदि मावबाय थाबाय मण्डलिबो लोगो मोनबाय आरोना मण्डलि मण्डलिबो लोगो मोनबाय होमबा सनाफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर होमबा हामबायसै आरो जाय भिडिअखौ मोजां मोनदों जोबजासिम नायदों रोजा रोजा साबायखर आरो बयनिसिमबो थेंक्स बावहरबाय आरोना गाबोन मोनसे गुबुन गोदान भिडिअजों लोगो मोनसिगोनलाय आरोना दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै होमबा ना बाय थांनोसै लोगोफोर थांफिनसै मोनालायबाय नै मोनालायबाय ओमफ्राय गायनाय बिबार सनाफोर नै गावबा गाव गायनायनि बिबार बारसे बारबाबो बेसे मोजां मोनोना लोगोफोर नै सनाफोर मोनसे थफिफि दंबावो ओमफ्राय मोनसेया बारथारनोसैयानो